बेराफारसेथिं उदालगुरि जिल्ला बारग' एनडिपि बिथांमोना दिनै गोजोननाय गैया होननानै बिथांमोना बे बारग' एनडिपि होनना बुङोब्ला बे रन्जन ग्रुपनिल'सो रावनिबो गैया बिथांमोना हाल्ला खालामा जानो खारन बिथांमोना एग्रिमेन्टनि गासैबो बाथ्राखौ बुजियाखै रन्जन दैमारिखौनो एनडिपि होनना सानदों खिन्थु रन्जन दैमारिनि एनडिपि नङा बे थाउजेन्डस एनडिपिनि भितराव सासेल'सो बेनिखायनो बिथांखौ बेस खालामनाय जाथिया थांना थानो हाया जेरावहाय मेजरिटि मानसियानो एग्रिमेन्टखौ मोजां मोनदों मोजां होननानै बुंदों एग्रिमेन्ट इमप्लिमेन्ट जाजानायखौ लिरदों बिथांमोना दिनै हेंथा होबाय थानो नागिरदों दिनै बिथांमोना मा मावनो नागिरदों बेखौ जों बुजिया दिनैबो बिथांमोना होसिख्रावनाय हाबाफारि लादों उदालगुरि मनपुराव होसिख्रावनाय जेबो फिथाइ थाया रन्जन दैमारिखौ दिहुननांगौबा आयेना जिहेतु बिथांखौ होबथानो आयेननि गेजेरजोंसो नाजागोन बेबायदि लामा होसिख्रावनानै खुनु दिन जाया बेखौ आं सिगाङावबो बुंदों दाबो बुंगोन बिथांमोना गाज्रि मोनबाबो मोजां मोनबाबो आं बुंगोन जे जिहेतु आयेना बिथांखौ जोबथेनानै दोनदों बिथांखौ जोबथेनायनिफ्राय दिहुननोबा आयेननि हेफाजाबजों दिहुननांगोन बेबायदि लामा हाल्ला खालामनानै होसिख्रावनानै धर्ना प्रसेसन खालामनायखौ दिनै साक्सेस जाया अजद दैखांदों बिथांमोना गबिन्द बसुमतारी प्रमद बर' बिथांमोना एसि सिङाव थानानैल' माने खौरां बिजोंनि गेजेरजों बाथ्रा बुङो बिथांमोना खिन्थु प्रेक्टिकेलि खामानि मावाखै होननानै बिथांमोना अजद दैखांदों आयेननि हेफाजाब मावनांगोना परियालासो मावो सरकारा मावा न'खरनि सोरबा लिड लानांगोन बिथांमोनखौ मा खालामनो सरकारनिफ्राय हेफाजाबसो खालामनो हायो खिन्थु सरकारा डाइरेक्टलि बिथांखौ कर्टनिफ्राय दिहुननांगौ होननानै बेबायदि खालामनो हाया बेनिखायनो बिथांमोना सोरबा उकिल हमथों उकिलनि गेजेरजों दिहुननाय बेब'स्था खालामथों बेजोंसो हागोन बेलेगथ' हाया बेलेग जेबो उपाय गैया दिनै जों बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावदों आरो जों बे मावालाफानो थायाखै मावगासिनो दं जों थांनाय 17 बोसोराव जिखिनि खामानि जायाखै बेखिनि मावफुंनो आखायाव लादों आरो जोंहा सरकार हिसाबै बोसोरब्रै सम जोंहा आखायाव दंबावो आरो बे बोसोरब्रैनि गेजेराव जों बिटिआर सुक्तिनि गासैबो जोंनो सरकार जिखिनि जिखिनि मावनो होनो रादाय होदों बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामजोबगोन बे बोसोरनैयाव मा मावफुंनो हाखो जोंहाथ' प्राय 50% खामानियानो जोब्बाय जों 50% एग्रिमेन्टनि 50% दफाखिनि जों फोजोब्बाय जे एनडिपिनि जिखिनि केडारफोरनि जिखिनि माबा बेखौथ' जों मावबाय दा एसे दंबावो जेनेबा रिहेबिलिटेसन बे 90% जोब्बाय जा 10% बाखि दं केस उइथड्रआ 200सोनि केस बारा उइथड्र जाबाय बाखि एसे दंबावो बेखौ फारियैनो उइथड्र खालाम कारण खनसेनो गासैबो उइथड्र खालामजोबनो हाया बे फारि फारि केसनि रेकर्ड फैनांगोन नायनांगोन बेनिफ्राय मुंख्लंफोरनि खतिपुरनि बाथ्रा बे इटिमेटे जों प्रसेस खालामबाय फान्ड कालेक्सन खालामगासिनो फान्ड जोब्बानो जों होगोन बेनिफ्राय साख्रि बाख्रिनि खोथा बे इटिमेटे प्रि रिलि माबाया जागासिनो दं रिक्रुटमेन्ट रेलिया जागासिनो दं बेयो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे कर'ना भाइरास जानायनि थाखाय एपइन्टमेन्टखौ एसे दोनथ'दों आरो बे प्रसेसा स्टार्ट जाबानो बे एपइन्टमेन्टआ जागोन बेनिफ्राय बाखि जोंहा बर' राव एस'सिएटेड लेंगुवेज होननानै होनायनि रादाय दं बे जाबाय बर' मिडियाम एजुकेसन सोलोंथाइनि थाखाय सेपारेट डाइरेक्टर नांगौ होनना बुंदों जाबाय बेनिफ्राय DCSPखौ डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसआव इमप्लिमेन्ट खालामनो हागोन होननानै रादायाव दं खालामनांगौ होननानै बे जाबाय बेनिफ्राय जोंहा बिटिएडि ओनसोलनिफ्राय सोरबा DC बा SPखौ ट्रान्सफार खालामना लांनो गोनां जायोबा आगोलावबा आसाम सरकार गावनि गोसो मथे लांब्रबलाबायोमोन गावनि गोसो मथे हरब्रबलाबायोमोन खिन्थु दा बिटिआर सरकारनि चिफजों सावरायबाय बिथांमोना होनो हाया बेबायदि मोनसे रादाय दं बे जाबाय आरो बिटिआर ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ नोजोर होनो थाखाय मोनसे सेपारेट डाइरेक्टर डिपार्टमेन्ट खुलिनाय बाथ्रा दंमोन बे जाबाय जोंहा दा बिटिआर डेभेलपमेन्ट होननाय मोनसे डिपार्टमेन्ट खुलिबाय आरो बेफोरजों बे खामानिखौ मावदों बाखि मेजरनि बिथोराव मथथे जोंहा बे सिमानिल'सो एसे बाखि दं आरो बेखौ जों मावफुंनो हागोन बाखि इनस्टिटिउसन गायसननाया लेन्ड एलटमेन्टनि प्रक्रिया सोलिगासिनो दं लेन्ड एलटमेन्ट जायोबानो नों इउनिभार्सिटि